खुलुमबाय रायजोफोर नै आं दा दंफैयो मोनसे थालिर बागानाव बाहाय 3 बिगासो दंदों बेखौहाय माबोरैहाय खालामो बेखौ नायनो होननानै फैदों आङो नोंथांमोननोबो एसे दिन्थिलांसै आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायलायबाय गोबावजों ब्लग लाबोब्लाबो नोंथांमोनहा नायबाय थाबानो जाबाय दा बे माबा फानखांबाय जाहैदों खनसे ओमफ्राय दा आरो खनसे दंबावो आरो सोरनोबा जोलै नांगौबा जोलैबो हरो दै जावखुनानै दं नै जोङो 300थासो अर्डार होदों आरोना ओंखायनो बेखौनो नायनो होननानै फैदों जोङो बरा 3 बिगा दंनो बहाय बेनि सिङाव गयबो गायफाखादों मालाय डाबल इनकामनि थाखाय आरो गयखौबो बिराद गोजान गायदों बियो माने उनफ्रावबो माबानाय बायदि आरो खामानि होनाय बायदि बे गय गेजेर आरोबाव बे थालिर जोबबा खामानि होनाय बायदि आरो 3 बिगायाव बांद्राय थाङाखै खरस होनानै खोन्थादों बियो ओरैनो 60-70सोल' थांदों होनना बुंदों दासिमाव ओमफ्राय नैबिसोर फानबाय आरो दा फुरा 500था ना बेसेबां फानबाय होनदों 500 बिफां बे दा फुरा फैबाय आरो दंबावो फुरा 3 बिगा दंबावो फुलियाबो बिराद मोजां जाना दं नै बे थालिरा जोबगौमानियानो गयाबो नै मालाय आरामसे थायहैफिननाय बायदि जाबाय आरो इनकाम दं आरो बेयावबो माने साख्रि बाख्रि गैयाब्लाबो बे 3 बिगा हायावनो नै दा 60-70 थांनायाव नोङो 1 लाखसो फैबाय होननानै खिन्थादों दानो आरो दंबावोबा साख्रि बाख्रि गैयाब्लाबो जानो हानायनि बेबायदि आबाद मावनानै जानो हानायनि माबा दं आरो ओंखायनो दा बेखौनो नायफैदों जोङो फुलिबो एसे लाबाय ओमफ्राय जोंबो एसे नाजानो होननानै दा बेबायदि जागोन ना जाया जोंबो बे माबानाव एसे गावनाव एसे सोंबाय थानोसै आरो सोङै जोंबो मावलांनो नाजादोंमोन आसा गैला नालाय बारा बेबायदि आरो फुरा बेयो नैबे माबायावनो सिगां बे दुब्लिसोमोन आरो दुब्लिमोन माइआ एसे खम जासै ओंखायनो बे दुब्लियावनो गायदों बियो माने गयाबो माने गोरान ना एसे गोरानमोन बुस्थुआ ओमफ्राय बे गयाबो थांबाय थालिरावबो थांबाय थालिरनिबो इनकाम गयनिबो इनकाम डाबल इनकाम आरो